खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 अक्ट'बर 2024 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै बांसिन गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै सुखुवा बुखुवा खालामनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। सुथुरनि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां।
जेरावबो जाफुंसारगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरखौबा मदद होनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।